दिनै निजरा प्राइमारिनि आन्दाराव टटेल 39 ना टटेल 39 सो गुबुन गुबुन हान्जानि लोगोसे बर' फरायसा आफादावबो खामानि मावबोनाय बेबायदि सुबुंफ्रा दिनै जয়েন जागोन खोब मोजां निजरा प्राइमारिया फिसा प्राइमारि प्रायथ' बिपिबान गोजाखा आरो दा बिथांमोना फैबावबाथ' आरो निजराया बहुत मजबुत जागोन आरो जोंना बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा फ्राय खोथाफोरखौ बुजिजोब्बाय गोदोआव बेफोरबायदि ओनसोलाव माने विभिन्न समाव माने बर' फरायसा आफादानो होन सोरबा सोरबा होन गुबुन गुबुन खोथाजों रायजो राजाफोरखौ आन्दायहोबाय थायोमोन किन्तु आसल खोथाया मा दिनै बिथांमोना बुजिबाय दा इउपिपिएल दोलोआ जे एकदम नंखाय खोथा बुंदोंमोन खामानि मावनो हायाखै बेफोरबायदि ओनसोलाव मोजां फरायसालि गैया भेन्सार स्कुलखौ सरकारि जागोन होनदोंमोन खालामनो हायाखिसै प्रमान जाबाय महिलाफोरखौ बिथांमोना बिराद अननाय होगोन होनदोंमोन हायाखिसै प्रमान जाबाय माने गासिबो दिगाव मोनफा मोनफा प्रमान जानायाव दिनै ओमफ्राय जि नुबाय जों सरकाराव गैयै एमएलए हिसाबैब्लाबो बिथांमोननि फ्राय समस्याफोरखौ गिदिर फिसा जोङो खम परिमाणे समाधान खालामगासिनो दङ बेनि जाउनाव दिनै बिथांमोना जोंनि सायाव जथेस्थ' बिसास फैदों आरो बिदिनो जोंजों सानसे सानसे जয়েन जाबाय थादों आरो आं नुदों दा निजरा प्राइमारिया जोंना बिराद स्ट्रं आरो स्टेटमेन्टआ नंखाय ना मा बे बिथांमोननि जि नटिफिकेसन बेखौ नायबानोथ' नुगोन ना बेखौथ' नायदों रायजो राजाया बेवहाय प्रटेस्ट खालामदों रायजोआ प्रटेस्ट खालामदोंबा बेवहाय असान्ति जादोंब्ला बेखौ बिधान सभायाव लांनाया आंनि दायित्व दिनै जुदि नंखाय नङामोनब्ला मानोथो बे अर्डारखौ बिथांमोना केन्सेल खालामनांगौ जाखो मानो केन्सेल खालामनांगौ जाखो दिनैथ' बिथांमोननि जि मोनसे अर्डार बरनदोंमोन बे हाखौ माने बेम्बु प्रसेसिंनि नामाव माबा खालामनाय आंथ' मिथिनायाव केन्सेल खालामनांबाय बिथांमोना दिनै रायजोआ साक्सेस जादों आंनि थांखियाथ' बेनो रायजोखौ सहाय होनाय क'क्राझाराव गोबां दावराव आदानिनो हा होनायनि बेलायावहाय बेनि सायाव बुङो जोंहा सोरबा आदानिनो हा होनाय सोरबा माबानिनो हा होनाय जोंहा बेयाव बुंनांगौ गैया किन्तु सोरबा नोंनि थागिबि मानसिखौ होखारनानै हा होनायाथ' जुक्ति गोनां नङाना सोरखौबा दाङाबाजि खालामलायनानै सोरखौबा होखारलायनानै बुख्रु सुख्रु खालामलायनानै जुदि सोरबा कम्पानिनो हा होनो नागिरोबा बेथ' मोजां खामानि नङा किन्तु जों बुङो मा इन्डास्ट्रि जा नागिर हा नागिरनानै हो नङा होमबा जेरै बिथांमोना हाग्रामा महिलानि समनि माबा मा होनो रामदेबनो होनाय माबा होनाय खोथाफोरखौ बुंनो नागिरदों रामदेबनो होनायावथ' बिदि जेबो समस्या जायाखै रायजोआ रावबो आपत्ति लाबोआखै आंहाथ' मा बुंगोन जोंहाथ' रायजो राजाया जिहेतु गावनि हा बे हाखौ जिहेतु मोननो लुबैयो रायजो राजाखौ बेबायदि खस्थ' होनाया थिग नङा खस्थ' होनाङा बयहाबो हानि मोन्थाय मोननांगौ अधिकार दङ बे मोन्थायखौ मोन्थों आं बेखौनो खावलायो बासनारि सेरफाङा जिहेतु बिजेपिनि दखलाव बिपिएफनि दखलाव फैनायनि बेसेबां बिजेपियाथ' खनसेल'सो बिनि बाखियाथ' माबायानो गोजा बिपिएफआनो गोजा खनसे गेजेराव कंग्रेस फैदों लोगो लोगो सोलायफिनदों ओंखायनो देग्लायबो एखे नायदोंमोन रायजो राजाफ्रा खनसे गोथाव ना गोखै ना गोखा मिथिबाय बिपिएफआव फैफिनगोन मोनसे सोंथि खालामनो सानदोंमोन नोंथाङा बिदिनो गामि बिथोराव गिदिंबाय थादों थिग बेबायदिनो साननै सानथामसो सिगां बेबायदिनो माखासे गामि एक्सटेनसन जादोंमोन जिखिनि सनितपुर आरो बिश्वनाथआव 60 गामि हाबदों टटेल 81 मोन दरंखौ लानानै दा बेनि गेजेराव गोबां मोननिफ्राय दुखु मोनदों आरो बिथांनि मेन उद्देश्य जादोंमोन 60टा समष्टि जानांगौमोन बाट गामिसो सोसनदों मा बुङो बेनि बेलायाव बेखौथ' फैलार जादों बिथांमोना जेब्ला बिटिआर एकर्ड जादों रायजो राजाया बिदि सानाखैमोन बिटिआर एकर्डनि गेजेरजों एखे राहैनो खुनु कमिसननि खोथा गैया जेसेबां सनितपुर आरो बिश्वनाथआव बर' गामि दं कन्टिगुवासलि हाबजोबगोन होननानैसो बुजिदोंमोन आरो बेखौ हाबखांनायनि उनावहाय जि 60 समष्टि बेखौ जागोन होननानैसो बुजिदोंमोन दिनै 60 समष्टि बानायनो बेयो 2 बोसोर 3 बोसोर 4 बोसोर लानायाव रायजोआ जेबो सानाखैमोन जेब्ला टार्म्स मोनसे जोबनानैबो समष्टि बानायनो हायासै अब्ला मा सानगोन फालाय बेलाय बिराद गिदिर फैलार नङा होमबा हाग्रामा महिलारिया 2003आव बिथाङा इन्टारिम दानानै जुदि 2005 नि एप्रिलावनो समष्टि बानायनानै इलेक्सन गेलेहोनो हायोब्ला बिथाङाथ' जास्ट एक्सटेनसन 2005 निफ्राय 2025 5 बोसोर मोनसेयावबो मानो समष्टि बानायनो हादिया मानो गामि सोबाय ओरैबो जाया जोंथ' बुजिगौ मा 6 शिड्युल माने कन्टिगुवास जानांगौ दिनै बिथांमोननि इनक्लुजन एक्सक्लुजनावबो कन्टिगुवास शब्दआ दङ दिनै कन्टिगुवासबो नङा माबो नङा सेटेलाइट थां माथां माबायदि गामि सोखो गामि हाबनायखौ जों गाज्रि मोनाखै किन्तु मानो कन्टिगुवास खालामनो हायाखै एखेबारे एखे लाथारि गामि थायाबो जानो हागौ किन्तु बेहाय फरेस्ट दं माबा दं बेफोरजोंथ' कन्टिगुवास खालामनो हायोमोन ना बेखौ खालामनांगौमोन क्लियार जानांगौमोन नङा होमबा क्लियार जानांगौमोन खोथाया दिनै
जेबो स्पष्ट नङा मा रोखोमनि सेटेलाइट कनसेप्ट दंना गैया बिटिसिआव बे गोदान मोनसे फैलायबाय बिनि थाखाय मा रोखोम जागोन जोंथ' खोनाफेराखैमोन जिहेतु जों क्लजखौ फरायदों इनक्लुजन एक्सक्लुजन बेहायथ' कन्टिगुवास शब्द दंमोन अब्ला एसे मानसिखौ हें खालामनाय जादोंना जायाखै फालाय हें खालामनाय जादों ओंखायनो माने बिथांमोना गासिबो दिगाव फैला 6 सिडुल हिसाबै कन्टिगुवास खालामनांगौ बिथांमोना सनितपुर आरो बिश्वनाथसिम बिथांमोना कन्टिगुवास खालामनांगौ आरो दा जोंथ' फुरा जा फोथायनाय दङ जोंनि सरकार नेक्स्ट फैखागोन बे सरकारा फैयोबा निस्सय जों बेखिनि खामानिखौ जों मावनो हागोन आरो समस्थिबो दानो हागोन जों बेखिनि एरियाखौ जों कन्टिगुवासबो खालामनो हागोन दिनै नोंथांनि समस्थिजों लोगोसे आं मोनसे लास्ट सोंथि खालामनो सानदों बिथांमोना बुंबाय थादों दि जिखिनि बे बिटिआर एकर्ड जादों बे एकर्डआ खुनु माने गाज्रि एकर्ड नङा बुंदों बिजेपिजों बिथांमोना एकर्ड खालामनायजों लोगोसे जिखिनि मोनसे एनएसए थाना सरकार दादों बिथांमोना नोंथांमोना कम्पेरिसन खालामदों बिथांमोना 17 बोसोराव दाङा बाजि खालाम दिन थांबाय नाथाय बिथांमोना बुंदों जों मोनसे हान्थि परिबेक लाबोनो हाबाय होनना बुंदों बेनि बेलायाव सारा नों मा एक्सप्रेसन सानदों बिथांमोना बुंनो रावानो गैला खालि सान्ति मामोन बिथांमोननि आन्दोलननि उद्देश्यआ बेखौ बुंग्रोना हारसिङै सिरि सिरि जे बिथाङा एकर्ड खालामहैबाय सोरनाबा सोंदोंमोन ना बड'लेण्डखौ गारदो सान्ति खालामना लाना फैदो सोरबा बुंदोंमोन दिनै बिथांमोननि खुगायाव जेबो भाषा गैला सान्तिनि बादै शब्द जेबो बुंनो गैला खिन्थु बिथांमोननि सान्तिनि समावनो जों नुगासिनो दङ सान्ति सोरबा दुखुथिया सुबुंफोरनि न' बां सिफायनाय हा गैजायै मानसिखौबो दिनै मोनसे हानिफ्राय उच्छेद खालामनाय मालाबा दादागिरि सोरखौबा फैलाबायनाय जों नुफेरबाय टाउन कमिटिनि चेयारमेनानो गसाइगावआव टाउननि गासिबो रायजो राजाखौ दखानिफोरखौ बुनाय जों बेखौबो नुदों नङा होमबा बिथांमोननि सरकारनि समाव बिथांमोननि फरेस्ट गार्ड माबाजों खैजना गावथारजाखै बेनि खोथाया दिनै आं बिपिएफआव हायनायनि खोथाया दिनै आंथ' जेनेबा इउपिपिएलआव दङमोन गोदोनि समाव दिनैल' बाथ्रा नङा बियो आं इउपिपिएलआव थानाया जेनेबा हमना ला आं जेब्ला एबसुनि इउनिट एबसु जेनेबा जोंनि रौता फरेस्टआव इउनिट एबसु जागायजेनदोंमोन फसंजेनदोंमोन बै समावनो आङो बेयाव दङमोन अब्ला आं इउनिट एबसुआव मथा-मथि आं 6 बोसोर बिदि खामानि मावबाय बिनि उनाव आं बेबायदि इउनिट एबसुआव थानानै उनाव पार्टियाव आगान होबाय जिहेतु बै समाव स्टुडेन्ट इउनियनानो दिनै पार्टियाव आगान होनाय हिसाबै जोंबो आगान होबोबाय मानो होनब्ला जोंनि बे एरियानि समस्या बे एरियानि गासै जानाय जेंनाफोर बेफोरखौ सुस्रांनो थाखाय दिनै जोङो पार्टियाव ओंखारनो गोनां जाबाय आरो बै समाव जोङो बिपिएफ पार्टि दङमोन बै समाव स्टुडेन्ट इउनियननि थ्रुयैदि जिफोर बाथ्रा ओंखारबाय जे बिपिएफआ मोजां खामानि मावाखै बेनि थाखाय परिबर्तन नांगौ नालाय गोदान सरकार दानांगौ बिदि बाथ्रा फैनायावहा जों बयबो स्टुडेन्ट इउनियन आरो जोंनि फरायसा आफाद आरो लोगोसे बे जोंनि एरिया रौता फरेस्टनि गासै एरियानि मानसिफ्रा बै समावहा जेब्ला स्टुडेन्ट इउनियना जि बाथ्रा बुङो बेयावनो गासैबो गनायोमोन बेबायदिनो जोंहा मोनसे थांखि दङमोन जे पार्टिनि गेजेराव हाबनानै जोङो खामानि मावनानै पार्टिजों खामानि मावनानै एरियाखौ डेभेलप खालामनो हागोन माबा मोनसे खामानि मावनो हागोन जोंहा मोनसे सिमां दङमोन आरो जेब्ला जोङो बै समाव पिसिडिआर होनना बुङोमोन ना जेब्ला बे पिसिडिआरनिफ्रायनो जोङो गोबां खस्थ' खालामबोदों दिनैसिम खस्थ' खालामबोदोंमोन खोथाया जाहैबाय जोंनो मा नांगौ जोंनि समस्या जोंनि अभाब अभियोग बेखौ सुफुंनो थाखाय जोङो बेबायदि खामानियाव आरो बेबायदि एकदम गोरायैनो जोङो बाहागो लादोंमोन बै समाव जोङो पार्टिबो दावराव दावसि गावनो जों दावराव दावसि खालामबोदोंमोन नाथाय बे समनि जि दावराव दावसि खालामनायनि जि फिथाइ जों बेखौ मोनासै आरो बै समावथ' बुंदोंमोन जोंहा मा होनना बुंदों बिना गयारि बे समाव जोंनि बे एरियायाव फैदोंमोन निजरा सेन्टार जि स्कुल बे स्कुलावनो फैदोंमोन बिथाङा जोंहा प्रमद बर' सरकारा माबा मोनसे खामानिखौ नोंसोरनि एरियायाव लामा सामानि स्कुलनि समस्या लामानि समस्या गोबां समस्या दिनै बे समस्याफोरखौ मावनानै होआब्ला आंखौ बुं बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन माने परिबर्तन लाबोनानै बिथांमोना जि मोनथोरदों आवगायदोंमोन परिबर्तना जायाखै नोंथांमोननि एरियायाव जायाखै दिनै जिखिनि लामा जादों बेबो जोंहा एमएलए सार सरन बर'नि दैदेननायाव आरो बिथांनि अननायावनो दिनै जिखिनि लामा ससे जाबोबाय जोबोद बाख्नायजाथाव सारखौ मानो होनोब्ला दिनै सरकार गैयाब्लाबो बिथाङा बेबायदि खामानिखौ मावबाय जोंनि लागै बेबायदि गोबां आश्रयखौ होबाय होननानै बुंनांगोन आरो दा आरो जोंनि गेजेराव जोंहा गोबां खामानि मावबावनो दोङो दिनै जों नुबाय 5 बोसोरखौ दिनै इउपिपिएलनो समखौ होबाय दिनै सम होनायाव इउपिपिएलनो 5 बोसोर सम होनायाव दिनै बिथांमोना जोंनि एरियायाव जेबो खामानि मावफैयासै मोनसे समाव आङो जेब्ला हमना ला बोसोरसेसो जाबाय नामा जोंहा डेपुटि चिफ बिथाङा जोंनि बे एरियायाव फैदोंमोन होननानैसो खोनादों खिन्थु आं बे समाव बेयाव दोङो आं निजेरावनो दोङो बिथांखौ फैदों होननाय खोनानायखाय आं फैदोंमोन
जाहा ब्लकनि प्रेसिडेन्ट सुबिन बिथाङाबो फैदोंमोन बे समाव नुबाय जिहेतु जोंनि बे रौता फरेस्ट एरियायाव UPPL निबो पार्टिनि मानसि दङ होननानै मिन्थिखायोब्ला आरो दिनै मिन्थिखायो आरो बेनि गेजेरजोंसो दिनै सरकारखौ दादों नोंनि आंनि थाखायनि गेजेरजोंनो दादोंब्ला दिनै बे एरियानि समस्या बिनि हाल साल बेखौ सोंनो थाखाय जोंनि गेजेराव सोंनो थाखाय जेबो समखौनो होनो हाया बिथाङा ओरैबायदि मोनसे नेशनेल रौता नेशनेल पार्क होनजागोन आरो जेनेबा जोंनिया रौता फरेस्ट नेशनेल पार्क बिथांनि थाखाय बेबायदि जायगायाव बेरायनो फैनाय बायदि बिथाङा बेबायदिसो फैबाय आरो जोंनि महरा माबायदि जोंनि एरियायाव समस्या माबायदि जोंनो मा नांगौ अभाब अभियोग मा नांगौ बेफोरनि सोमोन्दै जेबो सोङासै आरो गारिनिफ्रायनो ओंखारा फन खालामहरनानै आंखौ बुंहरबाय ओइ नोंसोरनिथिं थांदोंमोन नायनो थांदोंमोन नायबाय मा नायखो होनना बुंहरबाय आं खिन्थु जोंजोंथ' फंसेबो रायलायनो बेबायदि समखौ होनो हायासै होननानै आं बिसोरखौ बुंहरदों जाहा ब्लकनि प्रेसिडेन्ट बिथांखौ बुंहरदों आं दिनै बेनो खोथाया जाहैबाय जे BPF फैनायनि खोथाया दिनै जि नुबाय जोंनि समस्या बे समस्याया दाबो जोबाखै जाहा जोंनो नांगौ दिनै जोंनि बे एरियायाव ME स्कुलनि गोनांथि दङ आरो लोगोसे जाहा JJMनि जि दैनि गोनांथि दङ जाहा जि फिसा फिसा बरिं जावदों दिनै बे फिसा फिसा बरिंजोंथ' जोङो रायजो खुंनो हाया आरो रायजो राजाया बेजों सन्तुष्ट जाया मानो होनब्ला हमना ला माबा मोनसे समस्या जागोन अखा बांखा हानानै माबा मोनसे सारअन्थाइ गावनानै बे मेसेना हामा जालांगोन खोब थांगोन बियो 1.5 बोसोर 2 बोसोर बारानि बारा बिनि उनाव बे समस्या जोबलांबाय आरो बे बरिंआ जालाबो बियो दा बेनिखायनो बेफोरबायदिखौ जोङो लुबैयाखै जोङो BTC सरकारनिफ्राय बे फैबाय थानाय जि सरकार बे BPF सरकार दानायनि उनाव जे जोंनि समस्याखौ जोङो सुफुंनो हागोन आं मिजिंथिदों आसा खालामदों आरो लोगोसे जोंहा PCDC दानखावनायनि खोथा दङ आरो दिनै मोनसे बाथ्रा जोंहा जोंनि बे एरियायाव जोंहा गिदिर मोनसे समस्या दङ जोङो माजबादहालागै थांनांगौबा जोंहा गोबां समस्या दङ दिनै बेमार आजार जागोन माबा मोनसे समस्या जागोन सोरनिबा न'खराव माबा मोनसे समस्या जागोन डाक्टर होसोब्रबनो हाया सोरबा गोनां गैयैबो थायो न'खरनि गेजेराव गोबां इक'नमिकनि खोथा थायो दिनै बेबायदि लानानै जोंनो थाखाय बेयावनो बेबायदि मेडिकेल साब सेन्टार बेबायदिखौ जोंनो नांगौ जानानै दङ दिनै बेफोरखौ जोङो जोंनि अभाब अभियोगखौ दिनै जे मा होनगोन EM सार CF सार बेफोरबायदि व्यक्तिफ्रा दिनै लिडारफ्रा जोंनि गेजेराव नायफैया जोंनि समस्याया मा बेखौ बुंसनफैया मिन्थिफैया बार बार बुंबाय जोंनि एरियानि लामाफ्रा गाज्रि जोंनि समस्याफ्रा गाज्रि बेखौ लानानै जों गोबां बाथ्रा बुंबाय नाथाय खोनासंजाया जोंनि बाथ्राया नाथाय मोनसे दुखुनांथावना बाथ्रा दिनै जोंनि बे LP स्कुल दङ जोंहा गंसे बे LP स्कुलाव मथा-मथि जोंनि गथ'फ्रा 100नि आबाव 100+ दंहैयो दिनै बेबायदि गथ'फोर थानानैबो जोङो दिनै बेबायदि ME स्कुल खुलिनो हायाखै फसंथान बेबायदि खालामनो हायाखै मोनसे बाथ्राया मा जाहैखो दिनै बे ME स्कुल बारग'नानै सासे गथ'आ मानो खोबब्ला 9-10 बोसोरावनो बियो ME स्कुलाव थांनो गोनां जायो अब्ला बे गथ'आ साइकेल सालायनो हायो ना मा हायो दिनै बे समस्याखौ लानानै दिनै बे गथ'आ स्कुलाव थांनो हायाब्ला साननैसो थांबाय साननैसो उनावनो स्कुल गारबाय अब्ला बे गथ'आ लास्टआव थाङै थुङै मा जाखो गाज्रि बेबहार खालामग्रा गावखौनो ड्राग्सफोर लाग्रा जुमायफोर लोंग्रा बेबायदिनो थाखा फैसाजों खामायनो होग्रा बिमा बिफायाबो थाखा फैसा नारसिनग्रा जालांबाय दिनै बेबायदि समस्या जोंनि बेरियाव जाबाय मानो होनब्ला जोंनि बे रौता फरेस्टनि आन्दाराव जाहा जोङो गासै 40टासो बेबायदि गामि दङ जोंनि बे 40टासो गामिनि गथ'फोरनि जिउआव जोंनि न'खराव जोंनि एरियायाव जेनेबा भबिसत होननाय बुस्थुआनो गैया जानानै दङ आं बेफोरखौ जोंनि एरियायाव बेफोर समस्याखौ सुस्रांनोब्ला मा जानांगोन